tungka to no sini cover news channel te bahasini joto media no ini ang live payment karon ke haino je ani mungtei kaisa video viral ni domani abno tenya clear khane bagi thayo ungni simno tini ani sinijak boro rogano kubang ma call placing ka je tama ma hepati mung tama rang rogna lai puaw ke ni ana sungona bang tabu clear ke sanai जेउ ताकु फरकसा फायर सर्भिस लाइक आंबोनो सिप सिनिया बुंगो खनाया तो बिनि मुं तामो जरेन जयति पुरा नैने ओके बस सबाबो इजानि ब रां ठकइ नाजा खानि साव ओके आबो ठकइ नाजा मानि आरो आनि मुं हाइनो फरक सुरजि देबर मानिनाय तंको ओके माने ता मानाय आबो ठकइ नाजा बहिने आनि बुंगो सागा आबोनि उलो आनि जेउ को फटो Facebook को सर्च ले फोटो मान खाना बो आं Facebook को फोटो माने आबो रेइनाय बो न्यूज खलायो बो कुनिं बा तिनि खानापिका बो भिडियो माने तामने प्रेस मीट खाइ साव हैनाय ओके आं ताखुनो बो सानमु जङ आबो आंया बो बायबो सिगांगो आं जेहेतु खबर मान खा आपुरो ताखु खरकसा रयसबारि दिगिनि न बिनि सिनिजा बो एफेर खायन थाना नायनि खानावा प्रो लगे लगे ना सिनिजा बरो आनो सुंहका माहे माहे केस तमाबु को बिदांगा आंनो सिया मुंसा आबो आंया बु बरक तमा बु माहे गटना इंसिडेंट ता मोनिनाय उलके आं कॉल खाइ कक सार गबो आनो कॉन्फ्रेंस खाइ उनका आपन बो क्लियर आं लाइका आ बरक आंया नंग बाय आं मा मालाया सिबिसिनिया बुमु खनाया बो कुनु कांटेक्ट को करिबो बाय नंगे आप्रो आं सागो लगे लगे डिलीट खादियान फटो माइके सिनिया नु या हाके रमा चाया नों सिगां का आंके माने इनफरमेशन नाविना फाइनल लंगादि confirm ga dene ba kon boke bo approve bo sika je ang delete khaisene oke ঠিক আছে nene approve kok pai leka ga bun ulang siring dongka hanya saling saltam loli ko tini fungo teisa u takuk no bo jorin joy tirpura bai sini laijak bo ni gusti rong klainya amu yo sini jan no takuk bo anu sungpika mahai mahai oke sto bo mahge media o mahge viral khai dong ne sau ngang lagi lagi na bin number ready babai japru kok salaija bin number ini number nai kok saka ka ang kok sa puila bo policy khai saka ang mahai se ne ang saka bono je nang bai japru mahai kok pai lekha je ani photo delete khanya ang o nong ne matter bai kunu kerengja keri kunu connect keri contact ko keri noro bang sip sinia ne nang bahai ha ke klasa ne apru bo ka tini pungono ka ham ke kok sana ya tomadi te to tomi nai ang kol khai na ba kok salai ne nang bahai ha ke klasa ne apru bo ka tini pungono kaham ke kok sana ya tomadi te to tomi nai ang kol khai na ba kok salai ne toni rekha abun lo bon kol khai malia ani number block haja je u borok je an kok sarnai bini relative no nai ganan area kaisata bini mobile sudo je bo block hai sum bin number am hai ke ton bono onek ba try khaiga karon nijini borok bula ang bono mane hoyto kok bai sari kok gejang bai saida omono je bo anu माने तामने बो मिसआंडारस्टैंडिंग बो को फाइनल नगेउ मा हाके आनि मुं सलजागे जे फटो बा आनि हाके माने आबो बोनो क्लियर खाइने बागे आं कल खाइ माने फेब बो ताबसु जरा थाजिंगो आं बोन कल खाइबेयो बो ब्लॉक खाइ माने आबो खुलु गया इनका बो जदिनो अम हाइ खलाइ दङ बोनो आं गजां बाय साइनाय बोनो पाइरन नाय माने बुजुं नाय माने बो खनाय आं ताम बो नेक्स्ट स्टेप ताम खलाइमान केरं राइदो दङ आं केरं राइदो नि आं तामानाय सुबा सुनायने आं ताम खाइमान वान सुनाय आं ताबो बेलुर फाइजा खरसा ताखुनो पेसन तो हायने हाइन बागे आं मुंसा यापिरि नाहारि मायाखो आं आगो तले किबि खांके बिनि मुंगै ताखु नों नाय दंना जरिन जयतिरफोरा नों मोखां सिरिङा दे आं नों बाय मालाय जागदा ना सिगाङाव नुक जागदा कक साजागदा सिनि जागदा ताबो क्लियार नखाना नना आं गोजां अनेक बार कल खालायनाय कक साना नाय माने नों फियाबा कक साना नायलिया आं बाय इनके मालाया नों केरं राइदोनि बिसिंतै इनके आनि जारा सिनिजा फ्रेंड सर्कल बा बाया चालेरम सानमु जंगो बो जेउ मुको आनि इलिगेशन आनि मुंगै जे सुरजित देब्रमा ने जे फोटो माने फोटो का आनि नो फियाबा उ सुरजित देब्रमा आंगिया आंगा हजार लाख सुरजित देब्रमा दं मामले हानि बागै नरक मुंसा तावना दे आ बरक आंगिया फियाबा ताकु जरिन जय बो आमे काहंके पक सालिया फाइनल काहंके अंडरस्टैंडिंग बो फाइनल आइलिया बो उ सुरजित बन आप्रो बुजिगि साजा नों बुमुं सुरजित मा बाय फेसबुक रुतुगि सार्च खालायना आनि एकाउन्ट फाइगोन हयतो पुइलाव आबो नों फटो आपलोड खायने हाके न्यूज खायने आबोनानि आमतो
बेलायखौ जाया नै ओंखाय बजेव सुरति देबो माने गोबां निउज चेनेल दं लखजारबो फोन नाम्बार उनथों फटो उनथों एड्रेस रक आ एड्रेस बा आनिया SBI नि बहु रां ट्रान्सफार खायो माने आबो बाहायनो जे एकाउंट नम्बर SBI नि आनि SBI नि एकाउंट ले दं गरि हिnya आबो PBB ब्रांच आगरतला नि आरो आंकेबो बाय ट्रान्जेक्शन जे कुनु यार आनि कदाल खुलुक द्रप जाबो ओंखाय बो नायनो नाय माने आंखौनो साबगा बार सामा पॉइंट बो माने खनाना नायलिया बो सिगि मानिलि आनि को आनि बागै बो याप्रिना हारकांगा आंबो मावां सुखिनाय तमा खालायमान निजिनि ताकु बा निजिनि तिब्रासानि वां सुखि तंमानि जे बो खरखा चाकरि खालायनाय बा बिनि हेना आनि एकाउंट फाइकेनाव हयतो पुइलाव आबो नों फटो आपलोड खायने हाके न्यूज खायने आबोनानि आमुतो बेलायखौ जाया नै ओंखाय बजेव सुरति देबो माने गोबां निउज चेनेल दं लखजारबो फोन नाम्बार उनथों फटो उनथों एड्रेस रक आ एड्रेस बा आनिया SBI नि बहु रां ट्रान्सफार खायो माने आबो बाहायनो जे एकाउंट नम्बर SBI नि आनि SBI नि एकाउंट ले दं गरि हिnya आबो PBB ब्रांच आगरतला नि आरो आंकेबो बाय ट्रान्जेक्शन जे कुनु यार आनि कदाल खुलुक द्रप जाबो ओंखाय बो नायनो नाय माने आंखौनो साबगा बार सामा पॉइंट बो माने खनाना नायलिया बो सिगि मानिलि आनि को आनि बागै बो याप्रिना हारकांगा आंबो मावां सुखिनाय तमा खालायमान निजिनि ताकु बा निजिनि तिब्रासानि वां सुखि तंमानि जे बो खरखा चाकरि खालायनाय बा बिनि फेमिलि बो कायजा बरजा बो बिनि फेमिलि कुनु मुंसा इफेक्ट तांथों नै बो आमहायके स्टेप ना खांगा आंबो मावां सुखिनाय ताकु जरेन जय मालायनाय आगरतला फायके आसन को खामबाय।